গৌৰৱ হৈছে মই দুখো কৰিছোঁ গৌৰৱো কৰিছোঁ তেওঁ অমৰ হৈ আছে তেওঁ দেশৰ কাৰণে শ্বহীদ হৈছে গতিকে তেওঁ চিৰজীৱন অমৰ হৈ থাকিব আমাৰ সকলো দেশৰে গৌৰৱ মোৰো গৌৰৱ গতিকে মই ইমান দুখ সন্তাপ কৰা নাই তাৰ মাজতে অকণমান সকলো আহে दिनै मोनसे गोदान माने भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोननि सिगाङाव बे जाहैबाय जोंहा एसे दुखुनि बाथ्रा आरो आङो दायो दंफैयो जा गबिन्दपुर गामियावहाय थांनाय 2023 मायथाइनि 8 अक्ट'बराव बिथाङा माने इन्डियान आर्मिमोन बिथाङा माने दुखुनांथाव बाथ्रा बिथाङा माने बेयावनो बरफनि मोनसे जाब्रबथाय जाथायजोंहाय जिउ गोमानानै थाबाय बिथांखौ माने नागिरना मोनाखैमोन आरो खोनानाय बायदिब्ला माने बेखौ निउस मिडियाफ्रावबो नुखाबाय जानांगौ नोंथांमोनहा बियो दायो माने दिनै माने 8 मासखौनो हमना ला 8 मास बिथाङा बरफनि सिङाव थानानै दिनै माने दायो बिथांखौ माने थांनाय समबार माने दायो मा जाहैबाय 8 थारिख बिथांखौ जुलाइनि 8 थारिखआव मोनफिनदों होनना बुंदों दायो माने न' फारसे लाबोगासिनो दायो बिथांखौहाय न'आव लाबोनानै माखासे नेम निथि खालामगोन बेखौनो आं एसे खोन्थालांसै नोंथांमोननो दायो आङो अलरेडि न'आव मोनफैखाबाय बिथांनि न'आवहाय एसे खोन्थालांबाय थानोसै आं नोंथांनो आं दायो माने बिथांनि लांगोनायाव दंखायो आरो बिराद दुखुनि बाथ्रा नङा होमबा नोंथांमोना हानायमानि टाइम होनानै एसे नायदो बा नोंथांमोना नायफालांबाय थादो जा हायो आं बेखौनो एसे खोन्थालांबाय थानोसै मानो होनना बुङोबा न'खरनि मानसिफोरा माने थांनाय बारावहायनो थांनाय माने 8 मासनि सिगाङावनो एसे दुखु जाखाबायमोन आरो दाबो फिन खेबसेबाव गोथै सहखौ दासो मोननाय जादों नालाय बेखौ दायो माने न' फारसे लाबोगासिनो बेखौहाय एसे माबायदि नेम निथि खालामगोन बेखौबो एसे खोन्थालांबाय थानोसै बिथाङा अलरेडि हाबाबो जाखाबायबो होनना बुंदों दायो आङो न'आवनो दंफैखायो न'नि एसे माखासे लाबोनाय नेम निथिफोरखौबो एसे खोन्थालांबाय थानोसै आङो नोंथांमोना जोंहाय थांफाबाय थाबानो जाबाय बिफायानो ओरैमोन ना बेनोदा बिफाया बेनोमोन दायो मानसिफोरा ओरैजाय नै नेगासिनो आरो मोनफैथ'वाखै बर्थमान जोङो दायो नेगासिनो दायो बुंदों बारा गोजान गैला होनना बुंदों खाथियाव मोनफैबाय होनना बुंदों आरो खिन्थु एक्जेक्टलि टाइमखौ जों दाबो मिथियाखै आङो नोंथांमोननो मोनसे खोन्थानो बावदों माने बेवहाय माने माखासे नेम निथिफोरखौ खालामनानैसो ओजोंहाय माने बिस्रा न' मोनसे दंबायमोन नालाय अलरेडि माने बिस्रा टाउनावबो न' लुखाबायमोन बेयाव माने माखासे न'नि फरियालफोरखौहाय एसे नेम निथि खालामनानै बिथांखौ माने ओजोंहाय गाव जाय जायगायाव थायोमोन बे जायगायावहाय माने बेखौहाय गारहैनाय जासिगोन होनना बुंदों आरो थिग आसे लोगोफोर नोंथांमोना थांफाबाय थाबानो जाबाय आरोबाव जेसेबां हायो मा नेम दं बेखौ आं नोंथांमोननो खोन्थालांबाय थानो नाजानोसै नोंथांमोना थाफाबाय थादो बेनिखायनो आङो नोंथांमोननो एसे खोन्थालांबाय थानोसै মানে মানে সকামে কোনো এখন মন্দিৰত নোসোমোৱাকৈ নাযায় চবকে সমান চকুৰে চাই গোটেই ৰাইজৰ চব মানুহকে ভাল চকুৰে চাই আহিলে মানে মাত বোল নকৰাকৈ কাকো নাযায় বহুত ভাল আছিলে চাকৰি কৰাটো এনে কিমান বছৰ হৈছিলে জানে নেকি চাকৰি কৰাটো মই বৰকৈ মনত নাই জানিব ডাঙৰজনে জানে এনে বিয়া পাতাটো হৈছিলে এইটো মানে মেইন ঘৰ না এইটো মেইন ঘৰ হয় ইয়াত নাথাকে বুলি শুনিছোঁ ন নাথাকে মানে সেই আৰু ল'ৰাটো স্কুল দিলে তাতো গৰমটো ঘৰ বনালে তাৰপিছত তাতে থাকে ইয়ালৈও আহে আমি বেলেগ খোৱাকৈ খোৱা নাই এনেই আৰু ইয়াতো আহে বন্ধ হ'লে আহে তাত থাকে এনেকৈ থাকে আৰু বোৱাৰীজনী নাতিটো কি হয় আপুনি মই খুৰীয়ে ঘৰ খুৰী হয় আচ্ছা আগত যোৱা বছৰে পাইছোঁ বুলি কেতিয়া মানে আমি সোমবাৰ দিনাখন আবেলি 3টামান বজাত পাইছোঁ ডেড বডিটো পাইছে বুলি কিন্তু আজি তেওঁলোকে আহি যোৱাকালি কাৰ্গিলত পালেহি কাৰ্গিলৰ পৰা এতিয়া বৰ্তমান আহি আছে বুলি কৈছে আহি আজি ইয়াত 5টা বজাত পাবহি বুলি কৈছে এতিয়ালৈকে আমি সকলো পৰিয়ালে সকলো গাঁৱৰ ৰাইজে আহি ইয়াত অপেক্ষা কৰি আছেহি আৰু এতিয়া বিশেষকৈ ইয়াত দৰ্শনটোহে হ'ব দৰ্শনটো কৰি তো অন্ত্যেষ্টিক্ৰিয়া সমাপন কৰা হ'ব গোৱামুখত ইয়াৰ পৰা আমি গোৱামুখত সকলোৱে ৰাওনা হৈ তাতে অন্ত্যেষ্টিক্ৰিয়া সমাপ্ত কৰিম আৰু তাৰপৰা ক'বলৈ মানে এইটোৱে আমাৰ দেশৰ গৌৰৱ তেওঁ মৃত্যু হোৱা নাই তেওঁ শ্বহীদ বীৰ শ্বহীদ তেওঁ অমৰ হয় তেওঁ মৃত্যু হোৱা নাই গৌৰৱ হৈছে মই দুখো কৰিছোঁ গৌৰৱো কৰিছোঁ তেওঁ অমৰ হৈ আছে তেওঁ দেশৰ কাৰণে শ্বহীদ হৈছে গতিকে তেওঁ চিৰজীৱন অমৰ হৈ থাকিব আমাৰ সকলো দেশৰে গৌৰৱ মোৰো গৌৰৱ
কিন্তু মই ইমান দুখ সন্তাপ কৰা নাই তাৰমানে অকণমান সকলো আহে ইমানহে মই ক'বলগীয়া তো সবরকে ডাঙর না কেজন আছে তোমার ভাই ককা এজনে না আচ্ছা আচ্ছা কোনটো স্কুলত পড়ে কাইস্কিং আচ্ছা जोङो नेयै खमसे खम 2 घन्टासो जाबाय जोङो ओमफ्राय नै ओरैबायदि खोमसि जाबाय मोनाबाय नुदोंना आंनि उनावहाय ओरैबायदि मानसिफ्रा दायो गामिनि रायजोफ्राबो गासिबो माबाखौ लाहार फाहार खालामखाजोब्बाय ओमफ्राय जास्ट माने दसेनि उनाव मोनफैसिगोन आरो दायो माने बे न'निफ्राय बारा गोजान गैला न'निफ्राय जेनेबा नोलोबारि सेन्टार आरो बिसो मोनफैबाय होनना बुंदों नायनोसै बेसे समनि उनाव मोनफैबावो आरो माबायदि माखासे नेम दं बेखौबो एसे खोन्थालांबाय थानो नाजानोसै नोंथांमोना थांफाबाय थादो माने सोबखौबो खोन्थाजोबनो हायाब्लाबो जाखिनि एसे हायो बेखौनो एसे खोन्थालांसै आङो मानो होनना बुंबा माने दाहाय बेयाव माखासे गाबगु खुगुबो जागोन नालाय आंबो माने माखासे बिदि गाबगु खुगु आंबो थानो हाया माने ओंखायनो आङो हागोन ना हाया माने सिगाङावनो आं बुंना लाखाबाय थेवबाबो जा एसेबां हायो आं माने एसेबां खोन्थानो नाजानोसै आरो दायो अलरेडि मोनफैबाय बेखौ एसे खोन्थासै आंनि गारिया नै माने एकदम गावसिनि गारिखौ लाना फैदों माने एसे खोन्थासै आङो नै बेयावनो मोनफैबाय आरो दायो रेडि मानसिफ्रा नै जाय माने अखाबो हाबायना बिराद जारला जाबाय दायो मोजांबो नुला ल सारि ल खोन्थासै आं दायो रेडि खालामबाय खोन्थासै नै बोख्लायबाय नै बोख्लायबाय माने बेयाव दोनसै गोजौआव माउंटेनिंग स्किल में बहुत ही ज़्यादा ट्रेंड एक एक्सपीडिशन के लिए रूट ओपनिंग के दौरान एक एवलॉन्च की वजह से नायक राजवंशी और 4 इनके साथी एवलॉन्च के द्वारा आई शीट के नीचे दब गए जिसके कारण उनकी गति को प्राप्त है फाइनली पूरा विंटर्स का मौसम निकलने के बाद दोबारा जब रेस्क्यू ऑपरेशन किया गया तो 7 जुलाई को उनके मोटल विमेंस को वहाँ से रिट्रीव किया गया और उसके बाद अब फाइनली उनके घर उनके पेरेंट्स के पास मोटल विमेंस को लेके आए मिला हुआ था उसको किस हालत में मिला हुआ तो इसके बारे में एग्जैक्ट नॉलेज मेरे को नहीं है हमें जिम्मेदारी यही है कि जो शहीद हमारा साथी है उसका पूरी विधि पूरा कर के साथ उसके अंतिम संस्कार की कार्रवाई की
आं दहायनो खोन्थाखाबाय आङो माने आंबो बिदि माने गाबनाय खुनायाव आंबो थानो हाया होननानै ओंखायनो आं सायाव फैबाय जा हायो बेखौथ' माने बुंबाय बिसोरो मा होनना बुंबाय माने गोबाव जाबाय नालाय ओंखायनो माने मोखांफोरखौ माने खोन्थिनोबो हायासै बायदि होनना बुंदों खिन्थु आं माने खाथियाव थाङाखै आरो दहाय बेबायदि होनदोंमोन माने गोबावबो जाबाय नालाय आजि माने 8-9 मासानो जाबाय माने बेखौ जुदि खेवोबा माबा मोनसे सेनबो फैनो हागौ होनना बुंदों माने बेनिखायनो माने सिराम नोंसोरो मोखांफोरखौ नायनो साननांला मानांला बेफोरबायदि होननानै बुंदों आरो खिन्थु आंथ' सिङाव थाङासै दहाय बेबायदि होननायखौ आं दा नोंथांमोननो खोन्थाबाय आरो ओंखायनो आं माने दहायनो बुंखादों जे आं बेफोरबायदि गाबगुखुआव आं माने थानो हाया होननानै ओंखायनो आङो साइडआव फैबाय आरो आंहाबो माने ओरैबायदि मोनसे जारिमिन दङ बेबायदि माने गाबगुखुआव आं थानो हाया होननानै दहायनो खोन्थाखाबाय ओंखायनो आंबो थायासै नोंथांमोना दुखु मोननांला थेवबाबो जाखिनि एसे हायो बेखौ आं खोन्थाबाय जाहाथे आंबो माने प्रार्थना गाबो भगबाननि सायाव जाहाथे बिथाङा सोरगोआव आलो गोजोनै आरो रुजु रुमुयै माने जाहाथे सोरगोबास मोनहैयो थिग बिदिनो आंबो आंनि गोसोफोरनिफ्राय मोजां माने थांथोंसै बिथाङा होननानै आंबो आंनिफ्राय खावलायहरबाय आरो आं माथो दिन्थिबावनो नङा होमबा बेसोरा दिनै न'खरनि माखासे जाखिनि बिमा बिफा बा जोनोमगिरि बिमा बिफायाथ' दुखुआथ' थाखासिगोन थेवब्लाबो बिनि गेजेरजों जाहाथे बिनि आत्माया जेरावखि थाया मानो जाहाथे सोरगोबासाव मोनहैयो आरो मोजाङै मोजां जाहाथे थांनानै थाहैनो हायो ठीक আছে लोगोफोर आं माखौथो दिन्थिबावनो दिनैहाय माने अखायाबो ओरैबायदि गोगोम हाबाय बेखौनो आं नोंथांमोननो खोन्थाबाय सोरबाफ्रा माने दुखु मोननांला माने माथो मोजांबो खोन्थादिया होननानै बा मोजाङै माथो खोन्थानोबो हादिया होननानै आं दहायनो खोन्थाखादों आंहाबो माने बेबायदियाव आं थानो हाया बेनिखायनो आङो माने सायाव थांदिया गाबनाय खुनायनोबो आंबो थानो हाया आंबो मोदै गयो बेनिखायनो माने आं सिङाव हाबनानै माखासे भिडिअफोरखौ लादिया नोंथांमोना गाज्रि मोननांला ठीक আছে लोगोफोर नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनदोंबा हाजासे लाइक आरो शेयार खालामदो आरो लोगोसे बिथांमोनहाबो जाय बिथांमोना आंनि चेनेलखौ नायदों बिथांनि आत्माया जाहाथे सोरगोआव आलो गोजोन थांनानै थाहैनो हायो बयखौबो आं प्रार्थना गाबनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय गोजोन्थों।